हेलो खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै नोंथांमोननो आलारि खेराइ सोलोंसालियाव मोसानाय मोनसे भिडिअखौ दिन्थिनो सानलायबाय। ओमफ्राय जाय बिथांमोना आलारि खेराइ सोलोंसालियाव एबा आलारि खेराइ कचिं सेन्टाराव माने मोसानाय दामनाय देनाय सोलोंनो गोसो दङ, बिथांमोना स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै सुवार लाहरनो हागोन आरो एडमिशनखौ लाफैनो हागोन। दायो एडमिशना सोलिगासिनो। दायो नोंथांमोना भिडिअखौ नायदो।